समखौथ' जाखा सेथिया गोसो लाजि खामानि Hello guys, good morning and welcome back to my YouTube channel. So नोंथांमोना मारै दङ आसा खालामो बयबो मोजां दङ ना लोगोफोर so आंबो एकदम बरियानो दङ ओमफ्राय नोंथांमोनखौ बे आंनि गोदान भिडिअ फिन गोसो गोरबोजों खनसे स्राय बरायग्रोबाय आरोना दायो आं माने लामायाव दंफैयो आरोना माने मर्निं वाक खालामगासिनो दं आरोना ओमफ्राय बेनि गेजेरजोंनो नोंथांमोननिसिम मोननैसो खोथा सावरायनो होननानै भिडिअखौ लानाय जाबाय स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आरो भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामनो दाबाव आरोना लोगोफोर थ' जों भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लेट्स गो स' लोगोफोर सरलपारा ओनसोलाव जिथुनिखि जानाय एभिक्सन ना दिनै बे एभिक्सननि सोमोन्दै आं एसे नोंथांमोननिसिम शेयार खालामनो सानदों आरोना मानो होनबा दिनै बहुद दुखुनांथाव जादों आरोना दिनै बिथांमोननि सायाव आरोना मानो होनबा दिनै बिथांमोननि गासै न' बां सिफायजोब्बाय एकदम बिदिनो गासै हा सम्पति गासै नस्थ' खालामजोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै बिथांमोना बिराद अयथासार खालामदों आरोना बिसोर बिथांमोनखौ दिनै सासे आइजोआ फोरमायनाय बायदिबाथ' बहुद दुखुनांथाव आरोना ओमफ्राय बिथांमोनखौ हरनि 12ता 1ता मानि थिखोना लांदोंनो लांनानै बिदिनो सैमा मोसौ बायदि एकदम गारसोना दोनहैबाय बेबायदि खालामदोंनो आरोना बहुद दुखुनांथाव ओमफ्राय आरो बिदिनो एभिक्सन खालामबाथ' फार्स्ट नटिस होग्रोयो ना नटिस होनानैसो बेनि उनावसो सामानफोरखौ बोथ्रोदनो होयो सामानफोरखौ सेट खालामनो होयो नाथाय दिनै बिथांमोनखौ नटिस बेबायदि अफिसियेलि गैयाबाबो दिनै बिथांमोनखौ एकदम एभिक्सन खालामदों होनदों आरोना ओमफ्राय एभिक्सन खालामनानै बिथांमोना मोजां मोजां बुस्थुखौ माने साइड खालामना दोनलायदों आरोना अब्लाबो मा खालामदोंनो रेन्जारफोरा एकदम बे साइड खालामना दोननाय सामानफोरखौ माने नस्थ' खालामजोबदों आरोना होमबाथ' बिथांमोना एकदम माने एकसेटिया गोसो लानानैसो दिनै एभिक्सन खालामदों आरोना ओमफ्राय हरनि 12ता 1ताफोरावनो हिन्जावफोरखौ सानै साथाम हमना लांनो फैयो बेबायदि आरो ओमफ्राय बे सानै साथाम हमना लांनायनि जाहोना मा टारगेटआव दिनै बिथांमोना बिदि हिन्जावफोरखौ सानै साथामल' हमना लांनो नागिरदों बयबो हरनि 12ता 1तायाव माथो दिनै बिथांमोना गाज्रि खामानियावसो लांनो नागिरदोंमोन बेबायदि आरो ओमफ्राय एभिक्सन जा मानो जोंनि बर'फोर थानाय जायगायावल' जायोब्रा लोगोफोर बेखौ हमनो हाया आरोना माने बेलेग हारि थानाय जायगायाव मानो जाया एभिक्सना बहुद दुखुनांथाव आरोना बिदि नुयोब्ला दिनै ओमफ्राय जोंहा प्रमद बर'आ मा खालामखोथाय बुंनो हाला दिनै बर' बिमाफोरा दिनै बर' आइजोफोरा गासैबो हानि अधिकार मोनजोबगोन होननानै बुंनाया मा जाखो स' लोगोफोर दायो जोंनि खर' गिदिरफोरानो जेबो दिनै बेबस्था लायाबा दिनै बिदिनो लासै लासै माने जोंनि बर' हारिनि जायगाफोरखौ माने एभिक्सन खालामजोबगोन आरोना ओमफ्राय आरो दिनै बिथांमोन फोरमायनाय बायदिब्ला दिनै बेयाव थानाय बर'फोरा माने दंफां लाइफांखौ दानै दानै फानै जाजोब्बायनो आरोना ओमफ्राय बिदिनो फरेस्टनि बिदि दंफांफोरखौ माने जोबहोजोब्बायनो आरो फिनिश खालामजोब्बायनो बिदि होनदों आरो नाथाय दिनै बिसोरो बे थाग्राफोरा बेबायदि जेबो खालामाखैनो आरोना ओमफ्राय दानग्राफोराथ' मेन दिनै बेलेगसो ट्रेक्टर सेक्टर लालायनानै दंफां दानना लांफैयोनो आरो अब्लाबो दिनै बिसोरखौ जेबो होना माने बिसोरजों मानसि गिदिरफ्रा लोगो दङ नालाय बेनिखायनो आरोना ओमफ्राय बिसोरो दाननानै फिनिश बानायजोब्बाय हाग्राखौ लांदां बानायजोब्बाय ओमफ्राय दिनै बे बर'फोरखौसो माने दंफां लाइफां दाननानै नस्थ' खालामजोब्बाय बिसोरनो माने बेयाव थानानै बिदि खालामजोबो होननानै माने एभिक्सन खालामजोबदों आरोना मा साननानै दिनै मालायनि दायाव मालाया भुगिनांगौ जादों आरोना लोगोफोर अबयसे बियो बेलेग हारिनि सायाव बायदि जानाय नङामोन आरो जोंनि बर' हारिनि सायाव खायसे बेबायदि जादों आरो लोगोफोर स' सेड आरोना स' लोगोफोर आरो नेक्स्ट सेकेन्ड आपडेटआ जाबाय नै बेखौ एसे नायना लाग्रोदो आरोना बेनि उनाव सावरायनोसै मा फाग्ला खालामबाय थानाय जादोंना लोगोफोर दिनै जोंनि सरकारा नै हिन्जावफोरखौ मा खालामहोदों दिनै कसम जाहोदों गुटनि मानसिफोरखौ कसम जाहोदों जे जोङो देग्लाय बिजेपि सरकारनोनो भट होगोन बिदि होननानै आरोना लोगोफोर एकदम मा खालामयो दा गुटनि मानसिफोराथ' कसमखौथ' जाखाबाय दायो बयबो भट होखानांसिगोन आरोना दिनै बिथांमोना फाग्ला बिदिजों जायोलै सरकारा दिनैनि भिडिअआ एसेबांनोमोन स' नोंथांमोना नायना मोजां मोनदोंब्ला अनना भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामदो आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अनना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो बेल आइकनखौ अन खालामना लादो जाहाथे आं जेब्लानो गोदान भिडिअ लाबोगोन अब्लानो बे गोदान भिडिअनि फार्स्ट नटिफिकेसनखौ जों नोंथांमोना मोननो हायो स' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनगोन बाय बाय